मोनसे दावबायनाय मेगि साजायनायनि उनावनो जों हाबाफारि बायदियै बैसागो बादायलायनायखौ जागायलांगोन। बेनिखायनो फारियै थानो नागिरदों जाहाथे रेडि जानानै फैथों। जों बे मोसाखांनायनि उनावनो गुबुननिफ्राय फैनाय किसि पार्टि बिथांमोनखौ गिबि गिबियावनो रेडि जानानै थानो थाखाय खावलायनाय जाबाय।
betul-betul sampai kabar. Musa di Indonesia. Daniel dan Muhammad Hai Madiai yang berada sampai. Yang isi atau Musa di betul. Kau yang ada sana jamil. Beri saya. Kita lagi jalan sekarang sampai. Kau yang ada sampai. Di video masuk ke mana kan itu baru